Hi friends, आं दिनै मिनि स्पिकार आनबक्सिं देखायगोन। मिनि स्पिकार ब्लेकबो दं, नै बिदि कालारबो दं। ओमफ्राय दा आनबक्सिं खालामनोसै आरो अब्लालाय आनबक्सिं खालाम। नै बेनो फिसाथार बुस्थुआ। नै माबोरै नुदों फिसाथार। ओमफ्राय नै सिङाव चार्जार दं मोनसे। नै बिदि जायो आरो चार्जारा 5 घन्टा सोलियो। 5 घन्टा बे फुल चार्जआ 5 घन्टा सोलियो बियो। मिनि बक्स DC 5V 10 प्लस 5 घन्टा सोलियो नै बियो। ओमफ्राय र' दे पावार अन खालामनि। Welcome to 10 Plus Music World. 10 प्लस मिउजिक वर्ल्ड दामना नायोना लोगोफोर। नै दा दामसै। जागासिनो दं, फेयार जागासिनो दं। फैबाय जाबाय बोरैलै आगै रंजालि नायनो समायना आगै रंजालि। नै पावार अन खालामनोसै दा। लोगोफोर नोंसोरबो बायनोबा 500 लादो। बाय आरो लोगोफोर नोंसोरबो इखो मिनि स्पिकार। स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। जुदि मोजां नुदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो आंनो बिदिनो आनबक्सिं भिडिअ बेफोरदि नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो आरो आंनि चेनेलखौ। एसेनोसै बाय।